दिनै बिसायख'थिनि फोसावदिं अक्ट'आ दिनै जोबथाबाय। दा बे जोबथानायाव जों गसाइगाव टाउनाव फैनानै दखानदारिफोरखौ लोगो हमगोन, बेफारिफोरखौ लोगो हमगोन आरो जों खावलायलांगोन जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोआव भट होयो। बेनि उद्देश्यआनो जाहैबाय बिपिएफआ दिनै बिटिसिखौ बासायनो थाखाय ओंखारबोदों। दिनै नुबाय थादों जोङो जोंनि क'क्राझाराव बा बिटिसिआव आसामनि जेसेबांनाखि मिनिस्टारफोर दं, एमएलएफोर दं, हाबफैजोब्बाय। हाबनानै जोंनि बिटिसिखौ धंस' खालामनो नागिरदों, बिटिसिखौ दिनै आग्रासन खालामनो नागिरदों। बेनि सार्थआवनो दिनै जोङो बिपिएफनि रैखानि सार्थआवनो दिनै जोङो सेंग्रा सिख्ला ज' ज' लोगो नांनानै दखान दखान दिनै लोगो हमनानै खावलायनो नागिरदों, रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों जाहाथे बिटिसिखौ बासायो आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिसत साख्रि बाख्रि बिटिसिआव होनो हायाखै प्रमद बर'आ। बेफार दिनै थिखा थुख्लि गासैबो बाहेरानि मानसिफोर मावफैजोब्बाय। बेनिखायनो जोंनि सेंग्राफोरनि भबिसत, सिख्लाफोरनि भबिसत, बिटिसिनि भबिसत, बिटिसिनि हा हुखौ रैखाथि खालामनो थाखाय जोंनि भबिसतनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ दिनै खावलायदों जाहाथे बयबो नांगालनि सावगारियाव भट होनानै देरहाहोयो आरो बिटिसिखौ रैखा खालामनानै जोंनि बे सोमावसारनायाव जेसेबांनाखि मुंख्लं जादोंमोन बिथांमोननि आत्माखौ जाहाथे जों गोजोन होनो हायो, जोंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे जोङो मोजाङै गावनि जोनोमनि मोनथाय जे मौलिक अधिकार गुदि मोनथाय बेखौ लानानै जों आवगायलांनो हायो, साख्रि बाख्रि जाहाथे मोननो हायो, जाहाथे जोंनि बिटिसि बासि मानसिफ्रा बिटिसियावनो थानानै जाहाथे जौगानायनि हाबाफारिखौ मावनो हायो, जाहाथे बाहेरानि मानसिफ्रा जोंनाव आग्रासन खालामनो हाया, गाग्लोबनो हाया। बेनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो दिनैबो खावलायहरगोन। साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनहा गोग्गो गोसो लानानै, गोथार गोसो लानानै जाहाथे फैबाय थानाय 7 तारिखआव गावबागाव बे भट सोग्रा जायगा पलिं स्टेसनाव थांनानै मोजाङै भट होनानै जाहाथे खाम्फा बरगयारि सारखौ देरहाहोयो। जों बे देरहालांनाय माने जोंनि रायजो राजाफोरनि देरहानाय, बे देरहानाया जोंनि गोहोखौ मोनफिननाय, बे देरहानाया सेंग्रा सिख्लाफोरखौ रैखा खालामनाय, बे देरहानाया जोंनि गासिबो बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनि डेभेलपमेन्टनि थाखाय बे देरहानाय। दा ओंखायनो आं खावलायगोन बयबो खौसे जानांगौ, खौसे जानानै इनाय अत्यासार जाय खालामदों, जाय नेताया खालामदों बिथांमोनखौ जों जोंनिफ्राय गैया खालामनानै जोङो मोनसे गोग्गो सरकार, जाख्ल'नाय गैयै सरकार जाहाथे जों खुंनो हायो। हाग्रामा महिलारिनि आखाइयाव दिनै बिटिसिखौ गथायनानै 17 बोसोराव जेसेबांनाखि डेभेलप खालामदों, इउनिभार्सिटि लुदों, मेडिकेल कलेज लुदों, CIT लुदों आरो बेबादिनो गोबांथार मावबावनांगौ दङ जाहाथे बेखौ जों बानायनो हायो। बेनि थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायबाय।